गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगाव जोलुर गेलेग्रा फोथाराव दिनै जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बारग' एनडिपि आरो बिटिसि सरकार जथायै दिनै लाइमोनफोरखौ पुलिस पेरामिलिटारि आरो गुबुन गुबुन बिथिङाव बाहागो लानो थाखाय खारनाय बारनाय आरो लिरथाय सुनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनैनि हाबाफारिखौ लानायनि मेन उद्देश्यआ बेनो जे दिनै जेसेबांनाखि जोंजों हांख्रायहरजानाय नैबे मिडियानि दैदेनगिरि साफ्रोमखौ बे समाव जोंनि जेनाखि नैबे सराइबिल डिपार्टमेन्ट ट्रेनिं सेन्टारनि जानानै नाजावना लानाय जायो आरो नाजावना लानायजों लोगोसे जों बेखौनो जोंनि सेन्टारनि जानानै बेखौनो मिथिहोनो आखायाव लादों जे जोंनि बे कासाबारि सराइबिल आरो रायमोना बे एरियायाव थानाय जोंनि माखासे बर' लाइमोनफोरखौ लानानै नैबे जे पि डिपार्टमेन्ट ट्रेनिं जे आगु थिसननाय मावबादा बेखौ बेखेवनायजों लोगोसे जे गोबांथार बिथिङाव जोंनि लाइमोनफ्रा जे गावनि जे पुलिस पारामिलिटारि आरो बेजों लोगोसे जोंनि बे जे मोनफ्रोम एरियायाव थानाय माखासे इयुथ लाइमोनफोरखौ लानानै जे जोंनि मेन बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ लानायनि उद्देश्यआ बेनो जे गोबांथार बिथिङाव जोंनि लाइमोनफ्रा ओरैनो बेकाराव थानायखाय बे बेकार लाइमोनफोरखौ जे पुलिस मिलिटारि आरो माखासे फर्सफ्राव थिसननांगौनि थाखाय गोबांथार बिसोरनि जेनाखि फिजिकेलि स्ट्रं जानांगौनि थाखाय आरो बिसोरनि माखासे जे पस्टफ्राव जे आसाम पुलिस आरो गोबांथार बिथिङाव बाहागो लानायाव बिसोर माखासे पारफेक्ट जानांगौनि थाखाय दिनै जोंनि बे प्रि रिक्रुटमेन्ट सेन्टार सराइबिलनि जानानै जों बेखौनो फोरमायनो आखायाव लादों जे गोबांथार बिथिङाव जोंनि लाइमोनफोरखौ जे बे प्रि रिक्रुटमेन्टनि गेजेरजों बिसोरनो माखासे फोरोंथाइ मावबादा होनाय जेरै बारनाय खारनाय गोलाव बारनाय जेन'बा गोजौ बारनाय बेफोरखौ लानायनि गेजेरजों जों बिसोरनो जे गोबांथार फोरोंथाइ बेजों लोगोसे जोंनि जेनाखि बे एरियायाव थानाय जोंनि दख'रा दुलाराय बर' फरायसा लोगोसे एक्स एनडिपि आरो बेजों लोगोसे इउपिपिएल बे मोनथाम आफादजों लोगो नांनानै जे बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ होनाय जादों आरो बेजों लोगोसे जे जों बेखौनो आसा खालामदों जोंनि लाइमोनफोरा बेयाव पारफेक्ट जानानै गोबांथार पस्टफोरावनो बाहागो लानो मोनगोन होननानै जों टिम जेनेक्सन जानानै आसा ट्रेनार दं नामा ट्रेनारफोरनि थाखाय जोङो सानै आरो बेजों लोगोसे जेनाखि टिउटरनि थाखाय जों साथाम बिथांमोनखौ जों सायख'ना लानाय जादों आरो बे बिथांमोनखौ लानानैनो जोंनि बे जे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौहाय जोङो जागायलांनो थाखाय दिनैनिफ्राय साखाफारा सानबेसेनि थाखाय बे प्रि रिक्रुटमेन्टखौ जोङो लानाया बेखौनो जागोन जेनाखि 30 डेज एबा मास मोनसेखौ जोङो रानिं सोलिलांबाय थानो थाखाय जोङो साखाफारा साबेसे दायो बे जोंनि बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सराइबिल सेन्टार हिसाबै जोहोलावजोफोर गासैहाय 657 जेनाखि केन्डिडेटफोरखौ जों मोननो हादों आरो बेनि गेजेरावहायनो बिथांमोनखौ जेनाखि गोबांथार जौगालांहोनो थाखाय माखासे टिउटरफोर एबा ट्रेनारफोरनि थ्रुयै जोङो नाजालांबाय थायो। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।